हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायहरबाय जोङो दिनै खामानि मावनो थांगासिनो दङ बालुफुं साइडखैजा रेल लाइनाव अन्थाइ गारिजों अन्थाइ गारलांगासिनो दं आरो लामा लामा नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायलांदो बरिया बरिया भिउ लागाव लागाव दासो स्पिड खारदों नै थांगासिनो दं हाजो मोनहां मोनहां जाबाय ओइ हाजो नुहुरहांबायानो लागाव बालुफुं हाजो गासै लोगोफोर नै जंगलबारि हाग्राबारि गेजेर गेजेर थांगासिनो दं ओरैजाय हाग्राबारि गोजा ओमफ्राय नै ओरैजाय गामि ओरै हाय एम्बु बायदि बाथाबना नाहरगासिनो दं सिगाङाव लोगोफोर नै गोजौआव गाखोबोबाय आङो गोजौआव गाखोना बरिया केमेरा भिडिअ खालामहरनोसै लागाव लोगोफोर नै हाजो नुहुरहांबायानो नै खाथि खाथिसै हाजोआ नै बोनानै देखायहरदों आं नै हाजोखौ स्रा स्रा नुहुरबायानो नै माखासेफोराबो सिगाङाव गाखोजोबदों नै ओमफ्राय ओरै दङ गाय ओइलाय सासे जोंना प्रजाफायाबो गाखोबोलायबाय ओहै ओरै जिरायगासिनो दं माखासे नै ओहै लागाव लोगोफोर गारियानो बोखोनो हायाखै एखेबारे जाफुलांनाय हाजोबारि एरिया जाबायना जायगाया नै बोखोलांलागासिनो दं हाग्रा गेजेर गेजेर ओरैबो हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाग्रा माबायदि मोनदों नोंथाङा दिनै बेरायफैनो मोननानै बहुद गोबाव जाबायमोन ना बिथाङा दिनैसो फार्स्ट टाइम बालुफुं साइडआव बेरायफैनो मोननाया मजा ब्र मजा आंबो बहुत बार जाबाय जानायालाय दसबारसो जाबाय नामाथाय बिखिजा खामानि मावनो मोननाय जायगा बेरायनो मोननाया ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरो मास मोनबासो जाबायमोन थगायाखै नोंगौ जै बे जायगायाव सौफैयो आंना भिडिअ कन्टेन्ट मोनसे थांखायो अन्थाइ खुबैना नै सिगां लोगोफोरजों बे जेराव खामानि मावदोंमोन जोङो जोंनि लामायाव ओइजों दंमोन जों सिगां बेयाव खामानि मावफैखांबाय लोगोफोर नै ओइ गोजान गारि बलेर' सोबोलायबावदोंमन लागाव ओइ लांजाया जा गोजान जोङो खमैबाबो 20थासो गारख्लायखांबाय गारख्लायनायालाय आरो दंबावो दा 35थासो दिनै गारख्लायजोबनो हानाय नङा गाबोनबो गारख्लायबावनांगोन ओरैबो हाजो लागाव मोजां नुदों मा जाखोलै माथो गारियानो उल्थासो बेग जाफिनबाय नै लोगोफोर नालाय नै बोखोनो हाला लड गारि ना पेसेन्जार ट्रेन बेलेग ट्रेनबालाय मानखोलांथारो ओमफ्राय दा नै बियो अन्थाइ गोजा खालि गारिबालाय बोनो हागौमोन दा नै इन्जिनानो मा जाखो गाज्रिसो जाहैबाय नामा थावफ्रासो गैला नामा ना मा जाखो थावआथ' थानांगौ माबायानो बोनो हायाखै इन्जिनानो बोनो हायाखै मबाइलफ्रा खामनानै गैला बे गुदुं जाजोब्बाय बे मा जाबावगोन एसे गोजौ हाजोबारिजों मानखोबोनाय जाहैबाय जाहारबारि गेजेरावसो जंगलबारियावसो लाखिना दोनफैबाय माथो टार्जेन थागोनलै टार्जेन बा नै हाग्राया जा गोजौनि अड एंगेल होननायखौसो गाहाय नुदों किंखंआल' फिउ बारबोदोंसो ओरै गुंनो रेलखौ बोखोलाबायनानै ज'जाव गारजाबलाबायबा सेसलै फिल्मफोरनि बायदि डाइनासरा अरख्लाला फैबा गैलालाय आंथ' खारखागोन खेला देन्जारनो रेल जाबाय सिङाव थाखुमागोन नों सायाव गाखोगोन सायाव गाखोबालाय नुनानै अख्लाब जाखागोन माथो ओइ टिभि गला गैला नों दहाय लानाया सोर फटक लानो लाखादो बेयाव बिराद बरिया सिनारिखा नै लोगोफोर नै ओइ फटकफोर लाखादो बेयावनो बरिया जागोन दा मालाय जेब्लाखि खारथोंसै जोंहा जायखिया हाजिरा थाखाबाय दिनै अन्थाइ गारनो मोनाबाबो टेनसन गैला मोनालाय लांसिगोनसो 5:30 जाबायानो आरो मोनासिगोनसो नै बे जरावथ' खोमसि नुखाबायानो मोनानाय बायदि हाग्राबारि गेजेरखाय आया इन्जिना हामारथारासै बेगसो जाफिनबाय नै लोगोफोर नै ओरै बेगसो जाफिनबाय नै ओरै गाबबाय दा इन्जिना नै बेग खालामनानै बुस्थुआ खेमसेनि स्पिड बोसिन बायदि मोनदां मा जायो नायनोसै उनाव नुबाय थागोन नोंथांमोना बोनो हागोन ना हाया देखायथारगोन आं बोनो हानो हायैखौ
ओइ उनाव रावबो गैया दासो फावसायफिननांदों फावसाय मोजाङैनो फावसाय स्पिडैनो जानो दावखोफिनला फिनला मिथिला गाबोन नुहैगोनब्रा गाबोन दिन नुहैयाबाबो लोगोफोर दिनै बालौफुंनि स्टेसननिफ्राय थांनाय जायासै मोनाद्रायबाय मोनानायखाय बालौफुं बालिपारा स्टेसनावनो दोनहैसिगोन ओमफ्राय दोननानै गाबोन लांसिगोन आरो ओमफ्राय सिगां फोजोबसै बिथांमोना आंनि मिस्टार बड' इउटिउबखौ साबस्क्राइब खालामनो सेयार खालामनो लाइक होदो कमेन्ट होदो आरो ओमफ्राय गाबोनबो नेक्स्ट ब्लग भिडिअआव बे बालौफुं थांनाय लामाखौनो नुबावगोन आरो नोंथांमोना बाय नेक्स्ट लोगोसे